डेन्जार माथो अमायाबो जाय खामानिखौ मावो बेखौ गोसो होनानै मावोबा मोनफ्रोमबो खामानिया साक्सेसफुल जायो बेनिखायनो माबा मोनसे खामानि मावोब्ला बेखौ गोसो होनानै मावनांगौ गुड मर्निं लोगोफोर बयनिसिमबो फुंबिलिनि गाहाम अनसायनाय आंनि गोसोनिफ्राय बावहरबाय आरो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोबाय स' दिनै नोंथांमोननि थाखाय धामाका इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लानानै फैदों सोरबा जुदि अमा फार्म खालामो ओरैबायदि गोसो दङब्ला बा सोरबाया अमा फार्म खालामो जुदि गोसो जादोंब्ला बे भिडिअ नोंथांनि थाखाय धामाका इन्टारेस्टिं जागोन नोंथाङा नाय दिनै बिथाङा अमा फिसिनानै बा अमा फार्म खालामनानै गोबां थाखा आरजिनो हादों स' दिनै आं अब्ला बिथांनि फार्मखौ देखायनो बेजों लोगोसे बिथांनिफ्राय जोङो गोबां माखासे मिथिना लानांगौखौ जोङो मिथिना लानि स' भिडिअ धामाका इन्टारेस्टिं जागोन बिदिखौ नायदो फार्मा बेनोसै लोगोफोरनि आं फार्मखौ देखायगासिनो दं लासै लासैनो बेनिफ्राय फुंनि समावहाय बेबायदिनो माने मावनाय दांनाया बिराद मुखुब जागासिनो दङ नै फुंनि समाव माने आदार होनायाव बेस्थ' गोबांथार खथाफोर खालामनाय जादों नैबे स्ट'र रुम माने दाना एरि दोननाय जाबाय बेनिफ्राय नै आलदा आलदा रोखोमनि माने मोनफा मोनफा रुमाव बिदिनो माफा माफा जानाय जाबाय नै बेबायदिनो दोननाय जादों नै लोगोफोर डेन्जार माथो अमायाबो माने ओंख्रि ब्रेबाय जाबाय आरोखि बिसोरो ना मा जाखो औ लुबैबायसो आरोखि बेनिफ्राय नै हाब केपासिटि खालामो माने आदार रोगाग्रा जाहैबाय बियो लोङोसो ने लोङोसो नै बांद्राय दै साव नालाय आदार जा बेबो गोदानै खालामबाय बियो गोदान जासिगोन आरो रेडि खालामबायनो खथा होजोबखाबाय रुम बानायबावबाय ओरैबो ओरै बानायजोब्बाय आरो गासैजोंबो नै स' लोगोफोर दिनै आं देखायबाय बिथांनि फार्मखौ दा नोंथांमोना नुनानै निस्सय माबा मोनसे सोलोंनो हागोन बा सोलोंगोन स' दिनै आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बाथ्राखौ बुंनो खावलायबाय जुदि नोंथाङा आंखौ गावनिनो आंगोनि फंबाय बिदा बा बिबथै बियादै बा बिबौ सानोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ लाइक थुनानै होदो स' आं बिदिब्ला भिडिअखौ आरो जागायफिनबावदों दै बोखोनो मटर पाम्प दांखल गासैखौ रेडि खालामनांगौ जाना फैयो जाय खस्थ' खालामो बिनि फिथाइखौ बियो मोननो हायो होनाय बायदियैनो बा बेबायदि बुंनाय बायदिनो सासे फालांगिया गोख्रों आरो गोगोम दिनै गसंथानो हादों माब्रैनि एसेबां क्लिन बिसोर साफा लाखियो नै खस्थ' भाइ फार्म खालामनाया इजि नङा क्लिन साफा खालामनांगौ बेनिफ्राय बेसेबां लेथ्रा लेथ्रि दङ बेखौ नै ओरै सुना हरनांगौ नोंथाङाबो जुदि सासे गोख्रों फालांगि खालामनो लुबैदोंब्ला बा नोंथाङाबो अमा फार्म खालामनो लुबैदोंब्ला नोंथाङा खस्थ' खालाम माव आरो नैबे सानसुमाजों जगाजग खालामनानै लानो हागोन मख'नो गोनां बाथ्रा बेनो गासैबो बा मोनफ्रोमबो बिषयावनो सासे मानसिया जि खामानिखौ मावदों बा बिजनेसखौ मावदों खनसेनो गिदिर गोजौ थाखोआव बा गेदेर जाया बे बाथ्राया सैथो दिनै बे बिथाङाबो नैबे न' बायला जिला जाहैबाय गिबि टाइमाव स्टार्टिं टाइमाव बियो बेबायदि खालामनाय जादोंमोन स्टार्टिं टाइमाव रुम मोनथाम मोनब्रै दोननानै बेबायदि अमाखौ माने दोनजेनाय फिसिनाय बेबायदि जादोंमोन नायनै जेब्ला बियो बेखौ बानायबाय बा बेयाव बियो दोननानै सुरु खालामबाय बेखौ सुरु खालामखांनायनि उनावहाय बिथाङा गोबां मुलाम्फा मोनबाय लाब जाबाय बेनिफिट्सफोरखौ मोननायनि उनावहाय बिथाङा नैबे जि नुगासिनो दङ जि फार्म दङ बे बेसेबांबा गेदेर गुवार गोलाव बियो बेखौ खालामनो सुरु खालामबाय अब्ला बाथ्राया जाहैदों गिबियाव नोङो खस्थ' खालामनांगोन नाजानांगोन
नोङो जोथोनै आरो मोजाङै जुदि नोङो मावोब्ला गासै खामानि बा गासैबो बिथिङावनो माने राफुंसारनाय देरहासारनाय दङ बेखौ जोङो हमनानै लानो हायो दा बिथाङाबो जोबोद खस्थ'नि गेजेरजों जानांगौ बिथाङा साक्सेसफुल जादों दा बिथाङा बेखौ खालामखांनायनि उनावहाय एसे गिदिर गोलाव रुम बिथाङा बानायगासिनो दं आरो बेजों लोगोसे आरो गोदान फाउन्डेसन होगासिनो दं बे हा खोनाय बेबो जागासिनो दं जोङो बिदिब्ला बिथांनिफ्राय आबुङै मिथिनानै लानि बिथाङा खै बोसोर बेसेबां जाखो बे फार्म खालामनाया ए टु जेड बिथांनिफ्राय सोंनानै लानि आंनि नामा मुसे सानसुमा नार्जारि भिलेज नाम्बार 2 दुनाबारि पिअ बेंटल डिस्ट्रिक्ट चिरां बे आं 2019निफ्राय स्टार्ट खालामनाय जादों आरो 2019निफ्राय स्टार्टआव माबेसेसिम अमा लाजेननायनिफ्राय सुरु खालामदों स्टार्टआवहाय ओरैनो 10थासो जों स्टार्ट खालामनाय जादों आरो लकेलनिफ्राय बेनिफ्राय नों जि स्टार्ट खालामदों बे अमाया माबे दा जे दङ बे अमाना गुबुन बियो लकेलसोमोन बेनिफ्राय दा नोंनियाव दि गिदिर फार्म नुदों बे फार्माव माबेसे अमा दं बेनिफ्राय दा बेवहाय टटेल 60टा दं 60टा गासै गिदिरफ्रा 60टा औ गिदिरफ्रा 60टा बेनिफ्राय बेयाव बिमा बा बुन्दिफोर बिमानि थाखाय दा 12टा दं ओमफ्राय बर मानै दं बेनिफ्राय फाननांगौनि थाखाय दा 43 पिस दं आच्छा नोंथाङा एफा गिदिर फार्म खालामदों बियो खय फुट गोलाव खय फिट गुवार बेखौ एसे बियो गुवारा जादों 44 फिट गुवार ओमफ्राय गोलावा दायो माबा 80 फुट गोलाव जुदि इसेबां क्लिन दोनाब्ला माबा मोनसे अमानि सायाव गोहोम खोख्लैनो हागौ नामा बेनो माने जेसेबां साब सिखोन दोनो एसेबां अमाफ्राबो मोजां जायो एबा बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनो आरोना बेनिखायनो ओमफ्राय मोनामनायाबो माने खम जायो बेनिखायनो साब सिखोन दोननाया मोजां आरोना मासे अमाखौ लाबोजेननायनिफ्राय सेल खालामजासेयाव खै मास एबा खै बोसोरजों सेल खालामनाय जायो बिदिनो मासे अमाखौ सेल खालामनायनि टाइमसिमाव आङो 6 मान्थल' दोननाय जायो आच्छा नोंथाङा दिनैसिमाव खै बोसोर जाखोमब्ला 5 बोसोर जाबाय नामा 5 बोसोरानो 5 बोसोर जानायावहाय जि नोंथाङा फालांगि खालामगासिनो दङ बेजों नोंनि न'खर गथ' गथाय खांनाय मानायफ्राव जेबो माबाफोर उसुबिदा जादों नामा बेयावथ' जेबो उसुबिदा गैया आरो खालामनो हादों माने जेसेबां बेनो बे माखासे लाइफ जिबन गोनां बुस्थुखौ फिसिबा माने जेसेबां फिसियो एसेबां माने बेनिफिट जायो आरोना खम बिबां दोनोबा खम बिबां जागोन प्रफिटा आरो गोबां दोनोबा गोबां इनकाम सर्स जागोन बेमार आजारफोरनि थाखाय माबा मेडिसिनफोर इन्जेक्सनफोर बाहायनाय जायो नामा दा बेमार आजारनिथ' बेनि थाखायथ' दा भेटेनारि थ्रुनिफ्राय माबा होनाय जायो भेक्सिन होनाय जायो खिन्थु आं भेक्सिनखौ एसेबां इउज खालामनाय जायाखै आरोना माने भेक्सिनखौ इउज खालामनाय जायाखै अब्लाबो जेबो अरजायाखै आरोना माने बेखौनो सानो आरो आं माने जेसेबां साब सिखोन दोनो एसेबां माने बेमार आजारनिफ्राय रैखाथि मोनो बेखौनो सानदों आरो आं सोरबा सासेया जुदि अमा फार्म खालामनो गोसो जादों अब्ला बियो खय घन्टा टाइम होनांगोन आरो माबायदि बे खस्थ' खालामनांगोन आरो माबेसेनिफ्राय बे स्टार्ट खालामनो हागोन बेनो माने फिसानिफ्राय स्टार्ट खालामोबा लासै खालामोबा गासैखौबो नलेजखौ मोनलाङो आरो खेबसेनो गिदिराव थाङोबा बियो हयथ' माबा मोनसे बेमार आजार जायोब्ला बियो जेबो मोनथियैनि जाहोनाव बियो माने साक्सेसफुल जानो हागौ आरो बिनि दानाफोरखौ आदारफोरखौ पार केजि आरो सानसेयाव अमा मासेनो खय केजि बेबायदि होनायनि माखासे हिसाब दं नामा बेयावथ' दा गोरलैयावथ' ओरैनो 300 ग्रामनिफ्राय स्टार्ट बाय देरोब्लाथ' ओरैनो 1.5 केजिसिम आरोना 1.5 केजिब्ला सेलसिम जायो सेलसिम जायो बिदि आच्छा बेयाव जि अमा नुबाय बेखौ जुदि सोरबाफोर जुदि फिसा लांनो गोसो जादों अब्ला बिनि प्राइसआ माबायदि बुन्दा आरो बुन्दि अमा फिसाजोंथ' मार्केटाव थाङोब्ला जों मिथियो बुन्दिनि दाम आरो बुन्दानि दाम माखासे फारागथि दा नैबे फार्माव माबायदि बिनि दा फारागथियाथ' दा हेमसार यर्कशायर जेनेबा बिनि पारपसाव बुन्दा बुन्दिजोंथ' जेबो अबजेक्सन गैया माने प्राइसआ एखेयानो ओरैनो 4,000 बा 4,000 5,000 बा 5,000 बे फिक्स दाममोन आरो जुदि 5,000 थांब्ला बुन्दाबो बुन्दिबो सेम जागोन दामा आच्छा ओमफ्राय जि बेदरनि थाखाय जे नोंथाङा बेदरनि थाखाय बाथ्रा बुंबाय बे बेदर बेखौ पार किल' बेसेबांसिम आरो बबे जायगाफ्राव सेल खालामजायो आरो मार्केटफ्राव
माबा मोनसे उसुबिदा जादों नामा दा बेयावथ' मार्केटआथ' आंनि थाखाय जेबो उसुबिदा गैया दा मार्केटआ आं डाइरेक्ट बिदिनो खेबसेनो ओरैनो ट्राकजों जाबनानै लाङो आं आइसार गारिफोरजों माब्लाबा बलेर'जों बिदिनो 12टा माब्लाबा ओरैनो 40टा बिदिनो खेबसेनो गारि गंनैख्लाय लानानै खेबसेनो थांनाय जायो आरो आं सेलनि थाखायथ' जेबो प्रब्लेम गैया मार्केटना दा जों मार्केटखौ नागिरग्रोनांगोन दा माबा मोनसे फसियोब्ला नोङो मार्केटखौ नों नोजोर होनांगौ बायध'था दा मथामथि आंनि पारपसाव दा मार्केटनि थाखाय जेबो प्रब्लेम गैया आरो दा पार केजि सेलिंआवथ' आं दा 200-220 टाका बिदि माने सिजन लायो सिजन माने आप डाउन आरो ना मार्केटआ डाउन जाब्लाबो बबेसिम बेयाव बेसेबांसिम डाउन जायो डाउन जाब्लाबो बे दा आं जे फसिदों हेमसेर इक्सार बेयो हाइस्टआव 180 नि गाहायाव थाङा आरो गोजौआवसो नोंथाङा एसे गिदिर फार्म खालामबाय बेयाव दैनि केपासिटि थिंखि गासैखौबो बेयाव रेडि खालामबाय बेयाव टटेल जुदि बेबायदि खालामनो लुबैयोब्ला खै लाखनि बाजेटजों कमप्लिट मावनो हागोन दा नैबे 80 फुट एबा 44 फुट गोलावखौ बानायोब्ला मेक्सिमाम 10 लाख नांगोन आरो ना 10 लाख बे थिंखि मटर कमप्लिट अमाखौ अनलि न' आচ্ছা बेखौ टटेल अब्ला अमा समा बेयाव दोननाय केपासिटिखौ जुदि मावजोबोब्ला बे थिंखि जि नुदों थिंखिनिफ्राय बे गासैखौबो जुदि मावजोबोब्ला बे सिङावहाय आङो खथा पाइप दै वाटार बोग्राबो नुदों बे गासै अल 10 लाख थांगोन बेनिफ्राय अमा होमब्ला मथा-मथि मोजां फार्म खालामोब्ला 15 लाख दरल' आरो सोरबा जुदि अमा फार्म खालामनो लुबैदोंब्ला बिनि सायाव मा एनकारेज होनो गोसो जादों बेनो माने एनकारेजआ बेनो माने जाय खामानिखौ मावो बेखौ गोसो होनानै मावोबा मोनफ्रोमबो खामानिया साक्सेसफुल जायो बेनिखायनो माबा मोनसे खामानि मावोब्ला बेखौ गोसो होनानै मावनांगौ नाजानांगौ जुदि खेबसेयाव फेलें जायोबा माने खेबसे नोङो खेबथाम बेफोरबायदि नाजानाय थायोब्ला माने गासैबो खामानिया साक्सेस जायो आरोना माने जाय मानसिया इन्टारेस्ट लाया बे जिबनावबोथ' बे साक्सेस जाखाया बेनो आरोना जुदि नोंथाङाबो अमा फिसिनानै लाख थाखा आरजिनो गोसो जादोंब्ला नोंथाङाबो अमा फिसिनानैहाय थाखानि बिगोमा जानो सानोब्ला नोंथाङा जगाजग खालामनो हागोन सोंहरनो हागोन लांफैनो हागोन नांगौ रोखोमनि बुन्दि माने फिसा जोलै लांफैनो हागोन मोनगोन आरो लोगोफोर A to Z आं नोंथांमोननो देखायबाय दा बेयावहाय नुनानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों सासे मानसिया मोनसे फार्म खुलिनो थाखायहाय जोबोद खस्थ' नांगौ बेनिफ्राय जोबोद नाजानाय थानांगोन अब्ला साक्सेस जानो हागोन दा बिथां सानसुमायाबो सिगाङाव गोरलै खालामबाय बेनिफ्राय गेदेर आरो दा गिदिर थारमाने जायखिजाया गासै खामानिखौनो उन्दैनिफ्राय गेदेर मावोब्ला निस्सय साक्सेस जानो हायो स' नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बे मोनसे लेसनखौ सोलोंनो हायो जोङो जेखि फालांगि खालामा मानो जेखि मावा मानो जोङो उन्दैनिफ्राय स्टार्ट खालामनाया मोजां जोङो जुदि गिदिरनिफ्राय जुदि स्टार्ट खालामोब्ला जोङो उन समावहाय जुदि जोङो दाना होनो बायनो अमा बायनो जुदि फैसाफ्रा थोब्ले माब्ले जायोब्ला बहुद प्रब्लेम जागोन बेखायनो स्टार्ट खालामोब्ला उन्दैनिफ्रायनो जुदि खालामोब्ला जोबोद मोजां जायो आं बेखौ जोङो मिथिनो हायो बेनिफ्राय बेवहाय जि अमा फार्मनि जि बिगोमा बिथांजों सावरायबाय नोंथांमोना खोनाखाबाय बिथाङा गोबां माखासे एडभाइसफोर होबाय आरो माबायदि लानांगौ माबायदि दोननांगौ बेनि सोमोन्दै होबाय स' बेनो लोगोफोर आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोन डिटेल्स बेखौनो फोरमायदों बा बुंदों दिनै मोनसे फार्मिं खुलिनोब्ला दै बोखोग्रानिफ्राय लानानै ड्रेननिफ्राय लानानै गासैखौबो दिनै जगार खालामजोबनांगौ जानानै फैयो ओमफ्राय खस्थ' दङ जुदि खस्थ' गैयाब्ला मा इजि थाखा मोननाय भाइ गासैबो मानसियानो बा गासैबो खामानियानो खस्थ' थाखायो खस्थ'नि उनावसो नोङो बिनि फिथाइखौ मोनजायो नों जेरै गासैबो जनानै सोर होफैनोलै भाइ सासे डाक्टाराबो सासे अफिसाराबो गावनि खामानिखौ मावखानांगोन अब्लासो मोनगोन बेबायदिनो आरो जेखि खामानि मावा मानो थाखा मोननोब्ला नों खस्थ' लानांगोन लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन होननानै नेनानै थाबाय आरो नोंथांमोना बेबायदि फार्मिंनि सोमोन्दै भिडिअ नायबाय थानो लुबैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ सापर्ट खालामदो बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन